हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि रश्मि नार्जारी इउटुब चेनेलाव ओमफ्राय जोङो दिनै एसे गोबावनि उनाव गान खननो आखायाव लालायबाय आरोना दिनैथ' सुनिबार मोनाब्लि ओमफ्रायहाय सुनिबार दिनबाल' एसे मा होनो बयबो फ्रि टाइम जायो आरोना फ्रि जायो ओमफ्राय बिनिखायनो जोङो दिनैहाय गान खननोसै ओमफ्रायहाय बे गान सुजुगिरिखौ जोङो बारा मोजाङै मिथिया ओमफ्रायहाय अन्नानै खननायफ्राव मिस्टेकफोर जायोबा निमाहा होदो आरो ओमफ्रायहाय मा होनो गान सोरबा सोरबा दुखु मोनदों जानांगौ आरोना मा होनो जोंथ' मालायनि सुजुनाय गानखौ खनदों दोंसे दोंनैबाबो जों खनबाय ओमफ्रायहाय स' नोंथांमोना मा होनो बांद्राय गाज्रि साननाङा आरो आंथ' मा होनो बारा गिदिरबो नङा आंनि चेनेला ओमफ्राय आंथ' बिदिनो खुगा मेथाइ खननाय बिदिसो खननानै हगारो आरोना ओमफ्रायहाय आंथ' बिदि मिउजिकफोरजों आङो बारा मोजाङै खनाखै आरो हायोबा नोंसोरो माबायाव खनहैबानो जाबाय आरो स्टुडिअ'आवहाय ओमफ्रायहाय आंना मिस्टेक जादों जानांगौ आरोना मालायनि गानखौ बिदि खननाया अब्लाबो नोंसिनाव सरि बिबाय आरोना स' लोगोफोर जाय जाय बिथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनो एबा नायनो मोजां मोनो बिथांमोना अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालाम ओमफ्रायहाय हागौमानि शेयार खालामदो ओमफ्रायहाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो ना स' बिदिबा जोङो गान खननायखौ स्टार्ट खालामसै अननायजों नों आंखौ बजबना लायो खोमसियाव आं जेब्ला गाबाय बायो अननायजों नों आंखौ बजबना लायो
गबोला नों हुगारो सौथु नां गोग्लैयोब्ला नों बोखाङो मेगननिफ्राय मोदै गबोला नों हुगारो सौथु नां गोग्लैयोब्ला नों बोखाङो बिमा नों आरोबाव जोनोम होनानै सानदे स्कुलाव थांनो सर' खालामबाय बिमा नों आरोबाव मेगनखौ खेवबाय सानदे स्कुलाव थांनो सर' खालामबाय अ बिमा मा एसे अनसुलिनो अ बिमा मा एसे अनसुलिनो खोमसियाव आं जेब्ला गाबाय बायो अननायजों नों आंखौ बजबना लायो खोमसियाव आं जेब्ला गाबाय बायो अननायजों नों आंखौ बजबना लायो